गोजौ फरायसालियाव दुखु गोनां जाथाय फरायसालिनि आइजेंफोरखौ सिखावा लानानै थांदों माखासे आइजें आइलाफोरखौ सिखावा लांनो हायैनि थाखाय गाज्रि खालामनानै गालांदों जफादं गोजौ फरायसालियाव सिखाव हाबदों हरनि खाबु लाना डिजिटल स्मार्ट थाखो खथानि बेटारिखौ खावना लांनायजों लोगोसे बायदि आइजें आइलाफोरखौ गाज्रि खालामना गालांदों बाक्सा जिल्लानि बरबली पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जफादं गोजौ फरायसालियाव दुखु गोनां जाथाय सोमजिदों थांनाय हराव हरनि खाबु लाना गोदानै बेखेवनाय डिजिटल स्मार्ट थाखो खथानि बेटारिखौ खावनानै लांदों होननानै फोरमायदों गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र बर'आ गाहाय फोरोंगिरिया जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनाय जादों होननानैबो बिथाङा फोरमायदों गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि बिथांनि सायाव साबायखर बावग्रोबाय खुलुमनाय होग्रोबाय फुंनि नंगौ जे थांनाय हराव अखा हानायनि आसिला लानानै माने जोंनि बे कम्पिउटार लेब जेरावहाय माने स्मार्ट क्लासखौबो जों बेयाव इनस्टल खालामनाय जादोंमोन स्मार्ट क्लासनि जितु टिभि आरो बेटारि बे बेटारिखौ थारमाने लांदों टिभिखौ लांनो हायासै टिभिखौ इतिमধ্যে बिसोरो एसे डेमेज खालामदो आरो इयाव थानाय जितु कभारखौ सौख्रुबदो बेनिफ्राय बे जाय सिखाव खावदों बिसोर थारमाने सानजा साइडजों खिरखिखौ माने माबाजों मा होनना बुङो बे साबुलजों एरखावदो खिन्थु बेजों हायासै सिक थानायनि थाखाय आरो नैबे साहा साइडजों बेहाय खिरखि दंमोन आरो बे खिरखि जिङावनो माबाया इनस्टल खालामनाय जादोंमोन स्मार्ट क्लासनि जितु टिभि बे टिभिखौ आरो बेजोंहाय थारमाने हाबनो थाखाय माबानानै बिसोरो लहाखौ थारमाने फेदेमनानै हाबदों जाहैबाय ओमफ्राय स्मार्ट क्लासनि जितु कभार बेखौ बिसोरो माने गेरेब होजोबदों इनि सिखावा निसय हाबनानै थारमाने बेटारिफोरखौ बिसोरो लांदों नङाबा हाबाबा लांनो हानाय नङा मोनथाम बेटारि दंमोन बेवहाय नै दाख्लै बावैसो 1/9/2023 मायथाइखालि माबादों दिनैसिम हमना लायोबा मास मोनसे सानबा जाबाय दिनै 5 खालार गतिके बेहाय जोङो गम मोनाखैमोन खिन्थु जेब्ला जों फरायसालियाव फैयो बेनिफ्राय कम्पिउटार रुमखौ जेब्ला खेवो अब्लासो सुखिदारा थारमाने बे बाथ्राखौ आंनो फोरमायो जे सार ओजा फैनाय माने जोंहा थारमाने बिपद जाबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय नायहैबाथ' माने टिभिखौबो थारमाने बोख्लायनो हायासै बिसोरो बेहाय बोख्लाजोबनानै गालांदों ओमफ्राय बेटारिखौ लांदों आरो ओमफ्राय जितु वालाव जितु कारेन्ट कानेक्सन बेखौबो बोख्लाजोबनानै गालांदों आरो जाथायनि सोमोन्दै नै बावैसो आङो फोरमायहरदोंमोन बागानपारा आउटपस्टनि असि बिथांनो नाथाय बिथांमोना दा बाथौफुरियाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोननि थाखाय बिथांमोना डिउटियाव दङ आरो बिथांमोना दा बर्तमान समय गैथ'वा आरो बेयाव जुदि बाथौफुरियाव जुदि CMआ जुदि थाङोब्ला बिनिफ्राय जुदि आनज्रायलाङोब्ला बिथांमोना फैगोन होननानै बुंदों बेनिफ्राय आंखौ थानायालागै FIR होनानै दोननो थाखाय बिथांमोना बुंहरदों आरो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन